Masana parang Jobanivlog tusan ham ka friend ko sabaro shoy ma jo foman nai mohor la sina ba dam gai in peblos ko pras jo sena ma jabai hanemun interesting khamna chesta khalamun anga ambai खुश खालामो सोरबा गोदान हरनो प्लिज चेनेलखौ सब्सक्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयर खालामना होलांबानो जाबाय आरोना बैया मेलनि ड्रेसखौ सुफिनलायबाय आङो दाख्लै बिजनियाव गाननाय ड्रेसा सनाफोर बिजनियाव थांबा गाननाय ड्रेस ओमफ्राय गोजाया बैसागुआव बायनाय आरोना ओमफ्राय गाइखेर दाखा जादों बेलासि समय नालाय ओमफ्राय सिरा जानो गोसो गैया उदैया थोनथोनखा मुरिजों जाबाय आरोना हालखा फुलखानो बैसागोनि गोथाव मोनदों नोंबो बिदि ओमफ्राय गस्ला गिदिर गाननो गोसो गैला बियो मोनफ्रोमबो ब्लगावनो ब्लगखौ दालाथों सानानैसो बिदि बुंखोना माखो जा दे जा मुरिजोंनो जाथों थांबा माबे गाज्रि मोननाङा आरोना गलम बोथोरनिबो दिन जाबाय नालाय गलमला बायनाय दिन ओंखायनो ओमफ्राय आं ब्लग लुनानै लाबाय नालाय आरो बिदि थाबाय थाबा बोरै जालायखो गेन्जि गानखा होनखादों आङो दा गेन्जि गानथोंसै र' नुवाखै थारमाने आरो जेबो राहा गैला आरोना सुनाफोर अखानायैनो स्कुल खुलिनोसै नालाय थब्ला थब्लिया जोबफिनलायबाय बोरै बोरैदि थांगोनथाय माइरंबो लांनांगौ दङ ओमफ्राय जों बिमा फिसा गारिजों थांसैबोमोन थाइसेबो फैसा गैला आरोना गारि भाराबो फैसा गैला ओरैबायदि सुइनं जाजोब्बाय बोरै बोरै जाखो मिथिला अनलाइनबो थाङो अफलाइनबो थाङो दा सुइनं ओमफ्राय गारि ड्राइभारनाव सोंनानै अनलाइन जायो होनबासो गाखोनोसै आं गैया होनबाथाय आरो ड्रेसानो बिदिसो दांखोलोदोनि जोंनि अबस्था उन्दुलांबाय सासेया आइदै दिनै जै बर' हारि ड्रेस गाननानै एकदम सिङा गेद्दा जालांसिगोन आंना जोलैनि हांगार गाननो मोनासैना लाफायाखै ओंखायनो हायलुनि मोनाबो सिगां जोंनिफ्राय पात्ता मोनस्लाबलायासै जोङो बेलासि सम नै साना लिलुलु दङ आरोना लिलु जोंनि अबस्था उन्दुलांबाय सासेया आइदै दिनै जै बर' हारि ड्रेस गाननानै एकदम सिङा गेद्दा जालांसिगोन आंना जोलैनि हांगार गाननो मोनासैना लाफायाखै ओंखायनो हायलुनि मोनाबो सिगां जोंनिफ्राय पात्ता मोनस्लाबलायासै जोङो बेलासि सम नै साना लिलुलु दङ आरोना ओमफ्राय थारमाने पासतायानो जानोसैमोन नालाय गारियाबो गैलामोनहाय ना एसे उनावसो फैगौमोनथाय खालिमोन आरोना आरो राङाबोथ' गैखाया माथो होनबावनो ओमफ्राय ओंखायनो सिदा बिदि जाबनायनि फैबाय आरोना बार खोलो खोलोनो आरो बिदि गाखोनो मोननाय दिना बारा गैला ओमफ्राय सनाफोर आङो इउटुबखौनो दोनथ'नोसो लुगैलांबायहाय मा होनना बुङोबा दाखालै आं मन्दिराव बे बिनानाव फुजा हैनायाव सुट खालामलायनाया बेयावबो आंना इडिट खालामनाया जा गरबर जादोंना राजाया माने राजाजों बिबैजों नायबाय आरो बिबैनि मबाइलाव बेयावसो नुबाय मामि दाख्लैयो भिडिअ होनाया माथो फैसा डाबल जादों आरो बिदि खालामनायाव फैसा जाया होननानै मा खालामदों आरोना बबे टेनसनजों बबे माजों आथुर बिथुरजों इडिट खालामोथाय आङो ओमफ्राय मालाबा गरबर जायोहाय आंनाबो गोदाव सोराव रोङा नालाय दासो गोदान अननानै निमाहा होबानो जाबाय आरोना बेसिबांखौ नायफ्रांदोंबा मा गोदाव सोराव होननानैहाय फिसालायासो खिथादों आरोना इउटुबखौनो ज्रावसो दोननांसिगोन बायदि मोनबाय आङो बासबारि होनबाय जोंहा बासबारि आरोना ओमफ्राय बै टार्निंआव आंनि नायगिरि दङ बेलासियाव फानाखोमालै बिफा ना जोंहा बिफानो मालाय बुंफ्रुनानै लाखांलायबाय बिथांखौ थेंकिउ आरोना नायलांफ्रांदोंबा बेखिनि दा लाखि लाजिनो ओंखारलायलांगोन हे भगबान लाखिलि ओमफ्राय बिथाङा दङ आरोमोन आं नुलांबाय थाखायो खोमालै ना ओमफ्राय बेनाबो बिसिया बिजनिनो आरोना एकदम थेंकिउ नोंथां थेंकिउ आं एसे होननोबो सानदोंमोन खिन्थु एसे बोरबा मोनबायना दागा मागा दिनैसो फार्स्ट नै बेहाय रायलायबाय मालाय बिथाङा रायलायबाय ना लामाया हले हिट खारना जोंना नै एकदम थाजिम दाथ' बेलासि समय ओरैबो बिफां लाइफां एकदम सान्थिल'खा सालबारि ओमफ्राय बेखौ बारलांनानै क'क्राझार टाउनबाथाय दुंखाव मोनखायो आरोना बेखौ
खारं बिबार ना बैयाव मोलाव मालाबा नानि गैयामोन हाननो लांबायब्रा बे लामा ससेयावनो मिन्थावथावनो गथ'फोरनाव बांगाल गथ'फोरनाव माबा दान्दा दुन्दा बिलायलायनानै ओमफ्राय मा जाहैदोंमोनलाय जोङो अनला मालाय मानसिफ्रा साहा बागानाव जा रिल्स बानायो आंहा एकदम हाबनायानो जाया आरो नङाबा जोङो न'आव थांलाय फैलाय साहा बागान मोनो जुम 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 साहा बागान होनलायनाया बाबा बाबायासो उन्दैयाव जा खनबाय थायोमोन मालाबा हाबसा देनांफोर नानाबारि मोनफैबाय जों रायजोफोर ओरैबादि ओमफ्राय आथिं सादोंनो बेस्रा बाख्रब जानायजों जाबजों सुबिदा मथन थानो मोनाखै ओरै आंबो फाफ्लि फुफ्लि गाजोबसै बिखा खंख्लायानो सानाय बायदि मोनलायबाय आं र' नैहाय दखानाव एसे माबा जानो जालायबाय खावसे गाखोबा एसे माबा मोनो आरोना रेहाय मोनो माने जानजि आरो गेटा जानाङा नालाय जायफोरा साब्रै जाबनानै उनाव बिमा बुरि गाखोयो गेटा गाखोयो बे मिन्थिखासिगोन नों जुइस लोंनो नागिरदोंना दै लोंदों बाबा गोरलै बादि बेखौनो एसे लोंसां फाफ्लि फुफ्लि जाजोब्बाय हालां लोंनो एकदम सुहाबलायनाय मोनसे नर्माल नानि ना दे लोंनानै लागोनसै र' फाइनालि जों मोनफैबाय रुमाव खुनुरुखुम एकदम थोन थोननि गेजेरजोंबाबो ओमफ्राय सफैनानैथ' दुमफ्ला उन्दुलुबाबोथ' मोननाय नङा मानो होनबा खामानिया ओरैबो नेनानै दङ ओरैबो फुथुं फुथाव खालामनानै गारबोनाय ओरैबो एबारना साजायफैदो आथिं आखाइ सुखांबाय जोङो थ' सबसे सिगाङावनो आं दा लोंनाय दैखौ लानानै लागोनसै ओमफ्राय फारि फारि बोस्रांलांसै आरोना दाथ' बिथांबो दं नालाय बारा सिन्था गैया थाम्फै थुब लागायगासिनो दङ आरो आं बारा जाब्रा गालांखायाखै दाख्लैबो एसे देखायलांखादों थांनाय समावहाय बैसागोनि सिगां थ' र' बोस्रांनानै लागोनसै बाय बाय बैसागो बन्द'नि उनाव स्कुल ब्लगसाबो सिदा सिदि फुङावसो सिथेना बिसोरनो रेडि होनानै आं खिनो थांदों आरोना ओमफ्राय बे हालत जानानै थालांलायबाय सुरु कि सुरु बु लाल बाहादुर शास्त्री स्टेसनाफोर दिनैहाय ओमफ्राय नै आंना गोदि बे थाबाय आरो आं बेजोंनो लाल साहाजोंनो एसे मननानै लानोसै आरो मा पासतायावनो हरदोंमोन नालाय आङो हारिओम थारमाने मैया माला खामानि मावखो माला दैदेनलांखो माला मेंखो फिसाखौ उन्दुनायाव माला दो थांखो सङै खावै जाखो न' ब्लग्स न' टक्स आरोना मैया एकदम बिराद दोखो मेंनाय अबेबा दाबसेनिफ्राय थांलाय फैलाय खालामबा बा बेस्थ' थायोबा एसे फ्रि मोनोबा बिराद देहाफ्रा होग्लेन जायोना थ' बे हालोद आरोना जों गासिबो आरो फिसाजोआबो गगा एसे मोनसोदों माने मा हजों गामियावहाय बिदाया थुखैदोंमोन आरोना खनसे बे थुखैनायावनो गन्थंआव दै हाबखोना माखो ना बिनथेर ना बार गुसु मोनबोनायनि गगा मोनस्रो एकदम मोनायाव मोजां उन्दुनो मोनाखै आरोना आङो मेंग्लिदोंबाबो थ' दा दिनै एसे हाबाफारिखौ मावस्रांनानै लागोनसै आङो एखेबारे ओमफ्राय दान्दिसे उनाव नै मैथाबो सायनानै लाखानोसै मैथाया नै माबा एम्फौ जाला जालि मैया बिथाङा लानानै फैखादों आरोना बेखौनो एग्लिनोसै सिम्पोल सा बिफा रायलायनायखौ ओरै गाहायाव बेसे रायलायनो बागासिनो दङ बाबाखौ रायलायनो होग्रो माव नों मा रायलायनो आंकालजों मा रायलायगोन नों अच्छा ये लड़की मोबाइल में बात करना चाहते हैं देखो हेलो अंकल हेलो अंकल कैसे हो अंकल ठीक है गुड मॉर्निंग मिनियाथ' गाव रायलायनायखौ मिनिनाङा बावसो होनोयो गाव रायलायनाङाखै दा रायलाय गोदि मोदि होनो ओइ दै नोंसोरखौ बिदि नायबाय थाबा मैथा सायनो थाग'लांगोन आंना सायना लागोनसै आं ओमफ्राय नै जोंना गारि दोनग्राया बै आमोलाव प्लास्टिक बायनानै लाबोलायनाया बारजों उरायजोब्बायदां सेस आरो फोरलाब जाखाबायमोन ओमफ्राय दा अबाव दोननो गारिया नै बिथाङा बाला सोनानै बिदि खालामना होबाय आरोना दा नारखोनो हायो हाया आं ट्राइ खालामाखै गावथ' नारखोदों मालाय गाव हायो सक्तिमान दा जालायनोसै आरो हायजों नारखोनांगौआ खामसालियाव दोनाबा उफायानो गैला गारिया मैयाबो बाहेरायावनो थादों माने मोनायाव बिराद अखा हादोंना ओमफ्राय नै हाग्रायाबो
दाख्लै बावैसो बिथा फुदोंमोन दानो नै मायदि ग्लब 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 जाजोबखो खम जारला मोसौ मासेसो सोनानै होनांसिगोन र' ओरै फैबाथाय लाखिनानै नङाबा बै गांसोआ मा जानांगौ जाखो थिखांनायनोसै आरो हायाबा बिमा फिसा नारखोनसै आरो हाथाराबा स्टार्ट होनानै सोनोसै उफाय गैला बेयाव दोनाबाना 12था जानोसै बिराद ओंखाम उखैबाय फिसा जा लेथ्रा बेथ्रा खालामबाय थानायखाय बिफाया एग्लिबाय आरोना नै नाथुर गोरानजों मैथा एग्लिनाय बेनिफ्राय ओरै पटल एवनानै दोनबाय औ सना ओमफ्राय मैया मोनायाव दालि जादोंमोन नालाय बेखौ दहाय फुङाव आराम फुदुंनानै दोनखाबाय आङो बेखौ जाफालाबायसै आरो नै संनायालाय सङो ओइलाय मा ओइलाय आं लायथां आंनि सिथ्रा लायथां ओमफ्राय नैफोरखौ फुगारनो बावो नालाय बेयो आंनि जाबाय आरोना ओमफ्राय आंथ' नायनानै थानो हाला नालाय लागाव ओमफ्राय ओरैबादि जि सुनांगौ दंमोन ना आयौ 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 ओमफ्राय अखा दोमैनाय नै सान्दुंआनो थोबबासेबो गैया सुबालाय फाथ्ला फाथ्लाया बारजों नांगौमोन बे अखा हाहां माहां जानानै सुवासै आरोना बाद होबाय गाबोन नायनोसै दिनै जेबो सुवाखैबो नै दा जाग्रोनासो लाबासो जा उखैबाय ओमफ्राय आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरोना सुनाफोर सौफैबाय होननानै फैबाय होननानै बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय थ' जायफोर आं नैबेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच